जायनो नायो आं बेखौनो खुलुमखाबाय आंनि मुंखौ आं दिनैनो खिथाखानोसै आंखौ गासिबो सिनायलाखा आंनि मुङानो जाबाय जनि सिं मोजां सिख्लाफोरनि थाखाय नङा दै गाज्रि सिख्लाफोरनि थाखायसो सिख्लाफोरा ओरैबायदि गाज्रि जालांदों बिसोरखौ मोनोबा आङो बुग्लिगोसोमोन दानि सिख्लाफोरा खिथुरिस मोनोल'सो दानि सिख्लाफोरखौ आं नायनो हाखाया अन्थाइ दिग्लिनाय बायदि दिग्लिगोन आं दानि सिख्लाफोरखौ बिदि मानसिया आंजों सोलियालै आं बेबायदि मानसिखौ नायनो हाया सिख्लाफोरखौल' बुंबा जाया सेंग्राफोराबो ओरैबायदि गाज्रि मानसि दङ बिसोरबायदि सेंग्राफोरखौ मोनबोला आं ओरैबायदि बुगोन आं मास मोनसे बोसोरसे गाहाम माने गामियाव ओंखारनो हायि आंखौ बयबो सिनायना लाखा नो लोगो मोनो आं बेयावनो थिगसे बुखागोन आरो आंखौ बयबो गिखा जेराव लोगो मोनो आं गासिबो बुखागोन आं दाबादियाव गाज्रि सिख्लाफोरखौ नुयोबा अन्थाइ देग्लाय बायदि देग्लायगोन आं मिथिना लाखा नै